मेन्स टयलेट साइथिं बियो आंखौ लांदोंमोन आरो जोंनि एसआइआ आंजों माने बेबायदि खालामदों आरो खोनाखाबाय दा नोंथांमोना बेनो जाबाय गोजोन फैनाय सान्थि फैनाया बेनो माबायदि सासे अफिसारखौनो सासे गुबुन हारिनि मानसिफोरा माबायदि मिसबिहेभ खालामदों मालायनि प्राइभेट पार्टआव माने टाच खालामदों आरोखि सासे अफिसारखौनो गुबुन हारिनि मानसिफ्रा ओरैबायदि टाच खालामनो हानाय मोनसे गोहो जाबाय आरोखि नुबाय बेनो जाबाय गोजोन सान्थिया स' बेखौनो मोनसे गुरै खावलायनाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेदेमाफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाय आरोखि स' दा बैनि सायाव मा खालामो आंनि हिसाबावथ' बेखौ सासपेन्ड खालामनांगौ साख्रिनिफ्रायनो ओरैबायदि गुन्दा सभाबनि ओरैबायदि गाज्रि आखुनि मानसिखौ मा खालामनांगौ दा बाब बे लाफिलफोरखौथ' बाद दोन एफा गिदिर जब मावनाय अफिसारखौनो ओरैबायदि मिसबिहेभ खालामनो हादों मालायनि प्राइभेट पार्टआव टाच खालामनो हादों बा बेसे आसरित नुदों नोंथांमोना नुदोंना हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' ओरैबायदि रागा जोंदों आरोना आं दा ओरैबायदि मोथो बा सासे सिनियर सासे जब हल्दाराव सासे अफिसार हिनजावखौ ओरैबायदि मिसबिहेभ खालामदों गुबुन हारिनि सासे अफिसारा आरोना बाब बेथ' आरो जोंनि गेदेमाफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे थाबैनो एक्सन लायो बेखौ सासपेन्ड खालामनांगौ साख्रिनिफ्रायनो ओरैबायदि गाज्रि निहाथ आखुनि मानसि बाब सासे फेमिलि गोनां मानसि हौवाबो दं नैबे जोंनि बर' अफिसार जिहेतु जाय हिनजावखौ प्राइभेट पार्टआव टाच खालामदों आरोना नैबेखौ बाब थाबैनो जाहाथे एक्सन लानांगौ जोंनि बर'नि गेदेमाफ्रा नैबेबायदि गुन्दा सासे लम्पटखौ साला स' आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे गिदिर जोंनि बर'नि गिदिर गोलाव लिडारगिरिफोरा जाहाथे थाब नुसननानै नैबे गुन्दा लम्पटनि सायाव थाबैनो एक्सन लागोनखौ आंबो आसा खालामो आरोखि जोंनि बर'नि जिखुनु माहारियारि आफादा थाबैनो बिनि सायाव एक्सन लानायखौ आरो निउस पर्टेल मिडियाफोराव थाबैनो गोसारनाय खालामनांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आं सानो आरोखि बाब होमबा बर'आ मोजां नोजोराव गोलैमारा आंनि आन्दाजाव आरोना ओरैबायदि गाज्रि बर'खौ ओरैबायदि गादबना दोननो नागिरो बाब माने सायावल'सो मोजां आरोखि ना बे जोंनि बर'फोरजों ना स' सिङाव ओरैबायदि गाज्रि लेथ्रा आखुनि माने सानना थायो ओरैबायदि गोसो मैला अयन' जाथिफ्रा जोंनि बर'आसो मिलायो बर'आ जिखुनु जाथिजों मिलायो आरोखि बर'खौ जे गुबुन हारिफ्रा ओरैबायदि सानो ओरैबायदि गादबना दोननो नागिरो बाबा स' जाहाथे थाबैनो बर'नि गेदेमाफ्रा थाबैनो एक्सन लायो नैबे गुन्दा लम्पटनि सायाव आं बेखौनो मोनसे गुरै खावलायो आरोखि बाब खिन्थु नैबेखौ सासपेन्ड खालामनाबो फंनैसो दामनो मोनबासो गोसोआ गोजोनगौमोन आंनि गोसोआथ' बाब स' थाबैनो एक्सन ला बर'नि जिखुनु गिदिर गोलाव मानसिफ्रा थाबनो एक्सन ला नैबिदिखौ आरोना सासे अफिसार सासे जब हल्दाराव मावनाय मानसिखौनो नैबायदि मिसबिहेभ खालामदों आरो लाफि लुफायाथ' बाद दोन बा ओरैबायदि गुन्दा आरोना बाब स' खोनासंलांबाय थादों नोंथांमोना स' गावनि खुगाजोंनो मा फोरमायदों नैबे आब'आ जोंना सिस्टारा एकदम बुंथाव आरो इनएप्रोप्रियेट ओमफ्राय आरो बेबायदि खावलायाव आङो एडिसिआइ तामुलपुरनि स्टाफ आङो एक्सटेनसन अफिसार आङो डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टार एक्चुअलि बुंनो थाङोबा डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टार DICC मुसलपुर थ' जोंना जिहेतु दा DICC मुसलपुराव रिपर्टिं खालामनांगौ जायो आरो एडिसिआइ तामुलपुरा दासिमबो प्रपारलि डिस्ट्रिक्ट जाबाबो दासिमबो खामानिफ्रा एथु माबा जाथ'वाखै नालाय हेन्डअभार जाथ'वाखै स' DICC बाक्सायाव DICC मुसलपुराव रिपर्ट खालामो थ' जिहेतु रिपर्ट खालामनांगौ आं मैया थारमाने मा जादों थांदोंमोन आरो अफिसाव आंनि रिलिसिं अर्डार लानो थाखाय थांनानै नुयो अफिसाव थारमाने स्टाफफ्रा फुरा पार्टिसो खालामगासिनो दं आरो
माने जौ लोङो औ जौ लोंदों आरो थारमाने आंनि सासे सिनियर अफिसार एडिसिआइ तामुलपुरनिनो सिनियर अफिसार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज आरो मानसिनि नामा जादों मुङा दुर्गा किंकर भट्टाचार्य बेनो जाय आंजों माबा गाज्रि खालामनाया बेनो आरो मानसिया जिएमआ जोंना एक्सन लानो नागिराखिसै जिएमआथ' बेबायदिनो थालिन थिनबाय थादोंमोन आं सारखौ खेबथाम सोंदों सार नोङो एक्सन लागोन ना लाया आं पुलिसनाव थांसिगोन सार आं खेबथामसो होनदों सारखौ सारा जेबो रिप्लाय होआखै जयन्ति बाद होदोल' होनदों बे फार्स्ट टाइमाव उनाव आङो फन खालामबाय थानानै खेबनैसो आरो बुंबावदों सार आङो पुलिसनाव थांसिगोन सार नों आं मा खालामनो नों खोन्थादो होननानै बे जेबो रिप्लाय होआखिसै जिहेतु आङो थांबाय पुलिस थानायाव आं एफआइआरखौ होबाय स्टेटमेन्ट होबाय आंनि एफआइआरनि इजिहार होनाय जाबाय असिनो आरो मुसलपुर स्टेसननि असिनो दायो पुलिसा माबायदि खामानि मावगासिनो पुलिसा मैया पइन्ट अफ इन्सिडेन्टआव थांनानै जायगाखौ माबा खालामहैबाय सिनायथि लाहैबाय ओमफ्राय गासिबो बे जौ जे लोंदोंमोन बेखौबो माबा सिज खालामहैदों आरो नुदों नुमारदों जामारदों माने बे लोंमारदों जे अफिस प्रिमाइसेस अफिस कम्पाउन्डनि भितराव जे बेफोर जादों मोनहैजोब्बाय गासिबो सबुतखौ आरो सबुत नोंथांनाव दिनै बे जाथाया जाबाय दिनै बे जाथायखौ लानानै जे बिटिआरनि जिथु सिएम प्रमद बर' बिथांनिसिम मा खावलायनो लुगैयो सारखौ आं बेखौनो बुंनो लुगैयो कि उइमेन इमप्लयिसनि थाखाय मोनसे कनभिनियेन्ट प्लेस बानायनाया मोजां आरो उइमेन सेफटिनि थाखाय उइमेन इमप्लयिनि सेफटिनि थाखाय बेबादि कनभिनियेन्ट प्लेस सेफटि बेफोरखौ प्रभाइड खालामनाया मोजां आरो सारखौ आं बेखौ रिकुवेस्ट खालामनो सानो कि बेबायदि जाहाथे नेक्स्ट टाइम दा जाथों आंजों जादों आरो जुदि बे आंजों जानाय घटनाखौ इगनर खालामनाय जायोबा एगेन दस्रा फिमेल स्टाफ इमप्लयिजों जागोन स' आङो सारखौ खावलायनो सानो रिकुवेस्ट खालामनो सानो कि सारा दायनिगिरिनि एगेन्स्ट एक्सन स्ट्रिंजेन्ट एक्सन लानाया मोजां जायो गोख्रैनो जेसेबां थाब हायो आङो सिएसडि जोंनि अफिसनि इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्ट जइन्ट डाइरेक्टर जइन्ट सेक्रेटारि इनचार्ज जोंनि सिएसडि इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्ट पामि ब्रह्म मेडामखौबो जानायदों बे आंजों इन्सिडेन्ट जानायनि सोमोन्दै मेडामा आंखौ आंनि कर्स अफ एक्सन आं जेरै सानो बिथिं थांनो थिनदों आंनि सापर्टआव दङ होननानै बुंदों मेडामा आरो माबाफोर बुंबावनांगौ दं दा बेखौनो आं सारखौ खावलायो सिएम सारखौ एसे फिमेल स्टाफनि एगेन्स्ट एसे एक्सन माने साननानै अल फिमेल इमप्लयिज जोंनि बड'लेण्ड एरियायाव एसे एक्सन लानाया सेफटि सिकिउरिटि फारसे बेबस्था खालामनाया मोजां आरो बे दायनिगिरिनि एगेन्स्ट स्ट्रिक्ट एक्सन लानाया मोजां आं बेखौ बुंनो सानो आरो सारखौ बेखौनो खावलायनाय थाबाय जोंनि सिएम प्रमद बर' सारखौ जिहेतु तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेयो रिप्रेजेन्टेटिभ स' आं सारखौ बेखौनो खावलायो आरो